खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि गवालपारा आरो खोला कामरुप जिल्लायाव रायजो जानाय गं 300 नखर बर' सुबुंफोरखौ राभा हासं अट'नमास काउन्सिलआ डिनटिफाइ खालामनानै होयैयाव BKWSC आव सोसननो थाखाय जेंना सोमजिदों। थांनाय 15 आगस्त खालि सिमेन्ट सापरियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेलाव थांखि लानाय बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय गं 22 जिल्लायाव मिरु दैदेनगिरि बिथांमोना दावबायनानै दुखु सुखुनि बाथ्राखौ जिल्ला दखरानि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै उदाङै सावरायनायखौ 21 अक्ट'बर धेमाजि जिल्लानिफ्राय जागायनानै दिनै गं 14 जिल्लायाव दावबायनाया आबुं जाफैबाय। दिनै गवालपारा जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि आरो दखरानि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै गुवारै उदां सावरायनायाव गवालपारा जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिनि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा। गवालपारा जिल्लाया गावसोरखौ बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायाव सोदांगौनि थाखाय आबुङै बुंफोरथि होयो आरो सोलोंथाइ हाहुनि जेंना मैदेरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मिरु आफादखौ खावलायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि गवालपारा आरो खोला कामरुप बे मोननै जिल्लानि जोंनि मावथिफोरखौ लानानै जोङो दिनैनि तारिखआव सावरायदों। बिसेसके बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाय बे खुंथाया जिहेतु बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय गासैबो बर' फिसाफोरखौ लानानै दाजानाय जादों आरो बिनि थाखाय गामि थिसननायनि खामानिखौ मावबाय थानाय जादों। दा गवालपारा आरो खोला कामरुपनि राभा हासं अट'नमास काउन्सिलनि सिङाव रायजो जानाय जोंनि बर' फिसाफ्राबो बे काउन्सिलाव थाफानो लुगैयो। थ' बेखौ लानानैनो दिनैनिफ्राय मास मोननैसो सिगांनिफ्रायनो बिभिन्न माबायाव सरसा जाबोबाय थादों। दा सरकारि भाबै जोङो सरसा खालामदों, जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आफादाव सरसा खालामदों आरो गवालपारा आरो खोला कामरुपआव थानाय गासैबो बर' माहारियारि आफादफोर बे आफादफोरखौ लानानैबो सरसा खालामबाय थानाय जादों। थ' आसाम सोरखारा मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे गवालपारा आरो खोला कामरुप बेखौ लानानै आथिखालाव सोलिबाय थानाय राभा हासं जि अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलखौ 6 सिडुलाव दैखांनानै बे ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय मर पावार मोनसे अट'नमि बानायहोनायनि बाथ्राखौ जोंखौ बुंबाय थादों। थ' बेखाय बे ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ थिसननायनि थाखाय राभा हासं अट'नमास काउन्सिला जोंनि बर' गामिफोरखौ डिनटिफाइ खालामनो नागिरैयाव मोनसे जेंना जाबोबाय थादों। बेखौ लानानै जोङो सरसा खालामबाय थादों। दिनैबो जोङो जोंनि मावथिफोरजों रायज्लायदों। जोंनि मावथिफ्रा गासिबोआनो फंसे रावैनो बुंदों जे जोङो राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जासान्दि जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थागोन। जायखिन हक बे इस्युनि सायाव सरसा जाबाय थादों। मोनसे समाव आं सानो बे सरसा जानानै मोनसे थिरांथा जोङो खम समनि भितराव जोङो लानो हागोन। बे ओनसोलनि रायजो राजानि जि साननाय बे साननायफोरखौबो सनमान होनांगोन। जिहेतु गासैबो बर' माहारिखौ लानानै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजानाय आरो बेखौ सोरजिनायाव बे ओनसोलनि बर' फिसाफ्राबो जोंजों समान समानैनो हाबा मावदों। बे हिसाबै बिथांमोननि जि साननाय हनाय बेखौबो जोङो मान होनानै बेखौ मा लेभेलजों लाङोबा मोजांसिन जायो नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय बेखौ जोङो सावरायनायखौ लांबाय थादों। दा राभा हासं अट'नमास काउन्सिलाव गासै बर' गामि होननानै बुङोबा खालि बर'थारल' होननानै नङा, माखासे मिक्स गामिफोर दङ। बेफोरखौ लाबानानै 301 खान बर' गामि जोंहा खोला कामरुप आरो गवालपारा बे मोननै जिल्लायाव दङ आरो बे
मावनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादा रेडि आरो बिनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों मोनसे खाथिनिफ्राय सावरायलायनाय जोङो बे हाबाफारिखौ लानानै दिनै गवालपारा आरो खोला कामरुपाव फैदों। जिहेतु राभा हासं आरो काउन्सिलाव हाबनाय हाबिखौ लानानै गवालपारा आरो खोला कामरुपाव जेंना सोमजिनायखौ जों नुनो मोनदों। बेयाव मिरुआ माबायदि नारसिनगोन जे बिथांमोननि जे जायगाखौ सोसननांगौ बर' काउन्सिलाव सोसननाय जोङो बेखौनो होनबाय थादों जे नैबे ओनसोलनियाव रायजो जानाय बर' रायजो राजाफ्रा बर' फिसाफ्रा मा मोनसे गरन्थ'आव फैयो। इतिमध्य जोङो CMनिसिम नैबे ओनसोलनि गासैबो बर' आफादफोरखौ लानानै खेबसे सावरायनायनि खाबु जों लाखांबाय आरो सावरायखांबाय। सावरायखांनायनि उनावबो बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि आफादफोरखौ CMआबो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खुलायै बुंदों जे गवालपारा आरो साउथ कामरुपनि रायजोफ्रा बिनि सिद्धान्तखौ ला आरो मा खालामबा मोजां जायो मारै थाबा मोजां जायो बेनि सिद्धान्तखौ बे रायजो राजाफ्रा लानानै जि होनो बेखौनो आं मावगोन। थ' जोंबो जोंनिफ्राय जोंनि वार्कार्सफोरजों जोंनि रायजो राजाफोरजों बार बार नैबे बाथ्राखौ रायलायबाय थादों जे नैबे ओनसोलनि साउथ कामरुप आरो गवालपारानि बर'फोरनि रायजोनि सुबिदा जानाय बायदि बै ओनसोलनि रायजोफ्रा जि सिद्धान्त लागोन आरो बै ओनसोलनि रायजोफ्रा जोंखौ जे मावजानो लुगैगोन बेखौनो मावनो थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा मिरु हिसाबै रेडि खालामनो हागोन।